खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। अरुंधति गोल्ड स्कीमा बन्द जाबाय। जुलि जागोदान आइजोफोरा सोरखारनिफ्राय सना मोननाय नंलिया। काजिरङायाव गान्दा शिकार खालामग्रा सुरां सिखारिनि बागै खौरां हरग्रानो 5 लाख रां बान्था। काजलगावनि जेएसपी सिविल हस्पिटालाव सासे आइजोआ हरखाब थैनायखौ लानानै दुंहाव थासारि। केबिनेट मेलनि थांखि रायजो सोरखारनि गासैबो मावफारियाफोरनो बैसागुनि बान्था। बाक्सायाव टेट रेगुलार फोरोंगिरिफ्रा एरियार रांखौ नागिरनानै खुद्रिसारदों। हजाइनि लंकायाव पासपोर्ट बानायग्रा सानै दालाल हमजादों। सालबारि जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ सानजा हावलि प्राइमारियाव बिफां फुलि गायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि मोनसे बिथांखिया दिनैनिफ्राय बन्द जाबाय। गोदानै जुलि जानाय आइजोफोरा दानिफ्राय सोरखारनिफ्राय सना मोननाय नंलिया। मख'नो गोनांदि जुलि जागोदान आइजोफोरनो सना होनाय आसाम सोरखारनि अरुंधति गोल्ड स्कीमा दिनैनिफ्राय बन्द जाबाय। 2019-2020 राङारि बोसोराव सर्बानन्द सन'वाल दैदेननाय बीजेपी सोरखारा बे बिथांखिखौ लादोंमोन आरो जुलि जागोदान आइजोफोरनो सना बायनो थाखाय 40,000 रां अनसुंथाइ होदोंमोन। नाथाय सोरखारा सोलायनाय लोगो लोगो आरो मोननैसो बोसोर उनावनो बे बिथांखिया बन्द जाबाय। नोजोर होनो गोनांदि 2020 मायथाइनि 24 सेप्तेम्बर खालि बै समनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, राङारि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लेबार मन्त्रि सन्जय किसान आरो रेभिनिउ मन्त्रि जगेन महन्त मोननि नुजाथिनायाव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव अरुंधति गोल्ड स्कीमखौ बेखेवनाय जादोंमोन। अरुंधति गोल्ड स्कीमखौ मावफुंनायाव रेभिनिउ आरो डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाना गाहाय बिफाव लादोंमोन। नाथाय आसाम सोरखारनि बे बेसेन गोसा बिथांखिया दिनैनिफ्राय बन्द जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 27 फेब्रुवारि खालि मोनसे सोरखारि फोसावथायनि गेजेरजों अरुंधति गोल्ड स्कीमखौ 1 एप्रिलनिफ्राय बन्द खालामसिगोन होननानै फोसावदोंमोन। थांनाय 26 मार्च खालि काजिरङा नेशनेल पार्कआव गंलांजानाय मासे गान्दानि गोथै सह बोखांनो हानाय जाथाया रायजोआव दासिमबो सुरां सिखारिफोर थानाया फोरमान जादों आरो सुरां सिखारिफ्रा जायखिजाया समावनो खाबु लानायखौ सोराङाव लाबोदों। थांनाय 2022 मायथाइयाव काजिरङा नेशनेल पार्कआव गान्दा शिकार खालामनायनि बिबाङा लाथिख'मोनब्लाबो देग्लाय दुथांफ्रा गं दानख'नानै लांनाय गान्दानि सहखौ बोखांनो हादों। जाय जाथाया हाग्रा बिफान आरो आसाम सोरखारखौ साननो गोनां जाहोदों। बे थासारिनि गेजेरावनो नगाव पुलिसा गान्दा शिकार खालामग्रा सुरां सिखारिनि खर'आव बान्था फोसावदों। मख'नो गोनांदि काजिरङायाव गान्दा शिकार खालामनाय सुरां सिखारिनि बागै खौरां हरोब्ला 5 लाख रां बान्था फोसावदों नगाव पुलिसा। बे जाथायजों लोब्बा थानाय जायखिजाया सासे सुबुंनि बागै खौरां हरोब्लानो 5 लाख रां बान्था होगोन आरो खौरां हरग्रा सुबुंनि थंखौबो स्रोदै लाखिगोन होननानै नगाव पुलिसा फोसावथाय होदों। बबेखानि सुरां सिखारिनि खौरां हरनो थाखाय नगाव पुलिसा मोननै फन नाम्बारबो फोसावदों। बे मोननै फन नाम्बारा जादों 6026903354 आरो 9127268812। बे मोननै फन नाम्बाराव फन खालामनानै काजिरङायाव गान्दा शिकार खालामनायजों लोब्बा थानाय जायखिजाया खौरांखौ पुलिसनो हरनो हागोन आरो 5 लाख रां बान्था लानो हागोन। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सिविल हस्पिटालाव दुंहाव थासारि। सासे आइजो बेरामिया अबथिरा रुंसारि जानायखौ बिथा खालामनानै जेएसपी सिविल हस्पिटालाव दुंहाव थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि हराव डाक्टारा गोहैलो खालामनानै गावनि बिबानखौ मोजाङै मावफुङिनि थाखायनो 25 बोसोर बैसोनि सासे आइजोआ खुदिया जोनोम होखांनायनि उनावनो जिउ नागारदों होननानै गोख्रों अजद थिखांदों। बे अजदखौ होदों आइजोनि नखरनि सोद्रोमाफोर आरो आसाम मावफारियाया। रिपर्ट बायदिब्ला सिडली थानानि बेन्दोंआव थानाय जावलिया बारिनि 25 बोसोर बैसोनि मारियम सरेन मुंनि गोरबोआव गोनां आइजोखौ हर गेजेराव काजलगावनि जेएसपी सिविल हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोन।
हरनि 1 रिंगायाव आइजोआ गोब्राब सैनांनायखौ नुनानै नार्स आरो आसा मावफारियाया डाक्टारनो खौरां होयो। नाथाय बिबानाव थानाय डाक्टारा ओंखारबोयैयाव नार्सआ हारसिङैनो 1:30 रिंगायाव खुदिया जोनोम होनायाव मदद खालामो। नाथाय खुदिया जोनोम होखांनायनि खावसे घन्टा उनावसो डाक्टारा फैदोंमोनब्लाबो फुंनि 3:30 रिंगायाव आइजोआ जिउ नागारो। बबेखानि मैया हराव डाक्टारा सम बायदियै फैयोमोनब्ला आइजोआ खुदिया जोनोम होनायनि उनावनो जिउ नागारनांनाय नङामोन होननानै नखरनि सोद्रोमाफोर आरो आसा मावफारियाया अजद होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङावबो काजलगाव जिएसपि सिभिल हस्पिटालनि हेंथायै डाक्टारा लेहेमिया खालामनायनि थाखायनो जोनोम जागोदान खुदिया आरो बिमाया अबथिरा जिउ नागारनांदों होननानै माखासे अजदफोर सिखांदोंमोन। आसाम सोरखारनि गासैबो सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय बैसागुनि मोजां खौरां। रायजो सोरखारनि गासैबो मावफारियाफोरानो बैसागुनि बान्था मोनगोन। सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ दिनै खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै जनता भवनाव आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल खुंदों। बे केबिनेट मेलनि उनावनो सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ खौरांगिरि मेल खुंनानै रायजो सोरखारनि गासैबो सोरखारि मावफारियाफोरनो बैसागुनि बान्था होगोन होननानै फोसावदों। बबेखानि अफिसारनिफ्राय लानानै सरासनस्रा मावफारिया आरो पेन्सन जाग्राफोरा गासैबो 4% डिए बारायनानै दानबान्था मोनगोन। सोरखारि मावफारियाफोरनि डिएआ 38% 42% जागोन। सावस्रि मन्त्रिया खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम सोरखारनि दिनैनि केबिनेट मेलाव लाजानाय गुबुन थांखिफोरा जादों गिबि मन्थ्रिनि सलार पावार प्रजेक्टनि सिङाव सोरखारा 10,000 मेगावाटनि बिथांखि फसंगोन आरो बे बिथांखिखौ कार्बि आलं जिल्लायाव फसंनाय जागोन। बसन्तरा 1 आरो 2 बिथांखिनि उनावबो रायजोनि माखासे थागिबि सुबुंफोरा हानि मोनथाय मोनाखैमोन। बेनिखायनो दिनैनि केबिनेट मेलाव 760 नखरफोरनो हानि मोनथाय होनो केबिनेट मेलाव थांखि लानाय जादों। बेनि अनगायैबो आरआइडिएफनि गासै 2,031 कौटि 14 लाख रां बाजेटजों माथावरिनिफ्राय पाक्का लामा बानायनाय, दैबाना होबथानाय आरो ना फिसिनाय आसनिफोराव थिसननो थाखाय केबिनेट मेलाव थांखि लायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोराव फोरोंगिरि खामानि मावनानै थानाय टेट रेगुलार फोरोंगिरिफ्रा गावसोरनि मोननो गोनां एरिया रांखौ नागिरनानै सोमावसारनायनि लामाखौ लानांगौ जानायखौ नुनो मोन्दों। थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो खमैबो 300सो फोरोंगिरिफ्रा गावनि एरिया रांखौ मोननाय जायाखै। जायनि जाहोनाव दिनै एरिया रांखौ मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय फोरोंगिरिफ्रा लामायाव ओंखारबोनानै सोरखारखौ एरिया रांखौ होनो दाबि खालामनांगौ जानानै फैदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनिफ्राय दिनैसिम बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिफोराव खामानि मावनानै थानाय टेट रेगुलार फोरोंगिरिफ्रा एरिया रांखौ दिनैसिम मोनासै। बे बिथिङाव हादोरसा सोरखारा बिटिसि खुंथायखौ एरिया रांखौ होनो बिथोन हरदोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथोन मोननायनि उनावबो फोरोंगिरिफ्रा एरिया रांखौ मोनफुंनो हायाखैसै। एरिया रां मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय फोरोंगिरिफोरनि अजद बायदिब्ला थांनाय 17 मार्चनिफ्रायनो एरिया रांनि थाखाय बिथांमोना खामानि मावबोगासिनो दंमोन। बेबायदियैनो 17 मार्चआव हादोरसा सोरखारा बिटिसिनि WBD बिफाननिसिम एरिया रांखौ दिहुननानै हरनो मोनसे बिथोन हरदोंमोन आरो WBD बिफाना थांनाय 27 मार्चआव बाक्सा जिल्लानि रांथुमख'सिम मोनसे बिथोन हरो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेनोदि फोरोंगिरिफ्रा गावबा गावनि बिलखौ जाय पर्टेलाव आपल'ड खालामनो नांगौमोन बियो दिनैसिमबो बेखेवजायासै। जायनि जाहोनाव सोलिफु बोसोरनि जोबथा रांखान्थि साना बाबेनलांनायनि उनाव फोरोंगिरिफ्रा गोसो बायनानै रागा जोंखांदों आरो बिथांमोना बाक्सानि मसलपुराव थानाय रांथुमख' मावख'नि नांलायाव खौसे सोरखारनि हेंथायै खुद्रिखाङो आरो बेनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रिनिबो मददखौ लुबैयो। लोगोसे बिथांमोना बुंबावोदि जों जोंनि मोननांगौ रांखौसो नागिरदों, गुबुननि रांखौ नागिराखै। 6 बोसोरनि जोंनि मोननांगौ रांखौ दिहुननानै हराखै, जोंनो जोंनि मोननांगौ रांखौ थाबैनो हरनांगौ। हजाय जिल्लानि लंकायाव पुलिसा पासपर्ट बानायग्रा 2 दालालखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दालालखौ फारियै राहमान आरो आमिर हुसैन होननानै पुलिसा सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर सानैया गोबां रां लानानै गोबां सुबुंनो पासपर्ट बानायनानै होबोबाय थादोंमोन। मख'नो गोनांदि आफां आसामनि धुबुरीयावबो 3 पासपर्ट बानायग्रा दालाला थांनाय बोसोराव बेबायदिनो हमजाखांबाय। बिसोर 3आबो बेबायदिनो गोबां रां लानानै पासपर्ट दिहुननानै होयोमोन।
सालबारि जिल्ला इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि बिथोन बायदियै दिनै 20 नं मटनगुरि ब्लकनि पुब हावली प्राइमारिनि सिङाव थानाय बेलगुरि गेजेर फरायसालियाव 20 नं मटनगुरि ब्लक इयुथ सेलनि बानजायनायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनै बे हाबाफारिया सेथि हाबाफारि होननानै फोरमायदों आरो बुंबावदों दि मटनगुरि बियाबनि सिङाव मोनजि प्राइमारि कमिटि दङ आरो बे मोनजि प्राइमारियाव बेबायदिनो फारियै बिफां गायनाय हाबाफारिखौ लालांबाय थागोन होननानै बुंदों आरो बेनिनो दिनै सेथि हाबाफारि हिसाबै 20 नं मटनगुरि समस्तिनि पुब हावली प्राइमारिनि सिङाव थानाय बेलगुरि गेजेर फरायसालियाव दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै बुंदों मटनगुरि ब्लक इयुथ सेलनि आफादगिरि मनज कुमार बसुमतारिया। बेजों लोगोसेनो फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै सम लाफानाय जादों आरो लोगोसे सरासनस्रा सावरायनायबो लाफानाय जादों होननानैबो फोरमायदों। दिनैनि बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिया गासै फां 20निबो बिफां फुलि गायनाय जादों होननानै फोरमायदों। बेयाव गकुल आरो निम बिफां गायनाय जादों होननानै बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।